मागुर मोनबाय मागुर जेया हाबबाय आदार माथो सैफिननांगौमोन आयौ एंबा Hey guys, नै दा जोङो माबायाव सफैबाय आरो दिपु सफैबाय आरो डाइरेक्ट शिबसागरनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानायखौ लायासै ओमफ्राय दा जोङो डाइरेक्ट दिपु सफैबाय आरो दिपुआव नै हटेलाव दं आरो माबा मोनसे जालांसै होननानै नै ओरै सासेया चावमिन लाबाय आङो नै फ्राइड राइस लाबाय आरो नै गाइस जाखांनानै थफ्ला थफ्लि लालायबाय नै रोगालायबाय बेसेबा गिदिर गिदिर नै दिपु टाउना इनो आरो माने एखे दं आरो दिपु टाउना एगे जों दा बास गाखोनो थांबाय दङ नै बासआ इयावनो गाखोनोसै आरो इनो आरो ना दिपु टाउना नै बेयो स्टेडियाम आरो ना नै दिपुनि फाइनेलि फैबाय सफैबाय न'आव बाबुखौ लोगो मोनबाय नै दाम जाबायबो आंजों मा मोनखो खोन्थालाय पपकर्न मोनबाय सफैबाय ना किन्तु माबा आंखौ खेबसे सफैबाय थांसै नै माथो हाखर जावदैयाव बाबु हा मेसिन गिदिरजों अ पाइपलाइन फैसिगोन एकदम थाग्रा वाह एकदम थाग्रा जों पेनजों मायो एखे गानदो पेनजों एखे नांनानै इमान गिदिर थिखोबाय आंलाय बाबु दिन्थि सानजों ससे ससे हा हाया लाबो माबायदि मोनदों मोजां मोनदों बोरै नोंना टेम्पुआ अट'आ नै बाबा मोजांथार मोनदों ना नै जोंहा ब्रयलार हांबाय आरोना नै बाबु जागोन ना जाया ब्रयलारखौ ओइ मा सावदों होनलाय जोङो लेग पिस सावदोंना जोङो नै जोंना लेग पिसआनो नै बाबुआ गाबदो नै नै जोंना बेदरा मोनबायानो आरोना जानो थाखाय रेडि जाबाय नै बाबुआ गेलेबाय दं अट'जों ओइ याव बानलु गोरानसो होबाय आरो बानलु गोथां होआसै पियाज थाव होबाय दाइखौ लगायनोसै बरियानो नै लगायबाय नै बाबुआ जानोसैनो बाबुआ जाबाय दाउ फेन्दा लायै जागासिनो नै बाबुआ देलाय ओइ नायाखै ओरै गोथाव नंगौना नङा बरियानोलाय बाबुआ मालाय टेस्टिथार मोनदोंनो नै आंहा लगायबाय दं नै गाइस ओंखाम खुरबाय आरोना ओंखाम जानोसै जोंहा बाहेरावनो नै जोंना दाउ हांनाया गोथावनो जानोसै जोंहा दा The next day. Good morning guys नै दा जोङो थिं लानानै मैगं खानो थांबाय दं आरो बारिनि मैगं बारियाव नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिदिब्ला नै इयाव गरसिया बरिया थायखादों नै गरसिया बेवहाय बे जिगाब गोजा नै ओइ फैदा नै बोग्रि बिलाथिया जोब्बाय अ बादामालिया जादों ए नै जोंना सेन्देल गानाखै आबा फिन्दिसे नै जों मैगं थिलियाव फैबाय आरोना नै जोंना मैगङा नै सुखा फालें ना मा होनो बियो गेदेरा बानायदों बेखौ नै बाबुनि बिफाया फोदों आरो नै बेखौ बरिया मोजां जाखादों नालाय सुखा टेङा बिबार बारबायना नै बिबार बारबाय नै जोंहा नाजों जागोन ना बाबु जोंहा नाजों जागोन बेखौ ओमफ्राय नै ओरैजाय आइया मुला फुबाय दं अमानो होगोन ना बेदर थाङिखौ अ रोजाद्राय जानायखौ फुख्ल'दो आरो नै ए दा गेसेंबासो थांगोन दे नै जोङो बैसानाव गम बिफांनो आरोना आं नुफेराखै बेखौ नायनो थाङि आरो बाबुजों आंजों बैसानि बारियाव खाथिनियाव
चलो चलो दिनैसो बारि सिं सिं थाबायनो मोनदों आरो नै बिसानियाव थांनि ओरै पुरा दुब्लि गोजा आरोना ओरैबो गुवारनो बेयाव मोसौ दोनो खोमा बै नै जोंहानि बारिया नै इखै नै इयाव माबा फोदों नामा ए नै इयाव मैथा फोदों इखै बिलाहि मटर ओइ ओरै फै बाबु आलु इयो गम बिबारावनो फिथाइ जागोन ना इयो ए बारथ'वाखैना अबे नुवा अ नै नै ओंखारबाय नै ओंखारबाय गमा ओं ओंखारहांजोब्बायना ओरैजाय ओइ नै इयो सोर ओइ नै बाबु इयो सोर इयो मादैखौनो बुयोलै बियो नै इदि गुवार ओइखैबो नै गमा नै नुफेराखैमोन आरोना आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरखादों माने बे बिफांखौ गमखौथ' दं होनना मिथियो होनबाबो बरियानो माने गासिबो माबाजोब्बाय आरोना फिथाइ थायहांजोब्बाय आरो नै फिथाइ थाइजोब्बायानो आरो बेनो बिदिनो ओंखारखायोनो फैदो थांसै फख्रियाव गलांगोन फैदो फैदो नायखांबाय गमखौ नायखांबाय दा थांनोसै न'आव आइया मुला फुबाय दं बैयाव आइखौ गारना फैदों फैदोबा आयौ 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 सिं सिं हाबनांगौलै माथो फैद' हाय होनलाय बाबु हाय नाबो आरो साम'बो हमना जागोन साम'जों सबायजों जागोन जोंहा ना ने आबैया मैगं खाखांबाय ना खाखाङाखै फैलायनायनो जल्दियाव ने आंबो मैगं खानि आरो र' फुबाय दं नै रोजाथार जादों नै दा थांनोसै थिङाव सोबाय नै सिलिखाखौ लाबाय दा थांनोसै ना हमनोसै नै दादिया फैद' इधराव फैदो ए नाखौ माथो गिदिर गिदिरानो मोनबायलै माथो जानो मोनलायसिगोन दिनैसो फख्रिनि ना ओइ हाबबाय हनै ओइ लाय ना हाबबाय बारदो ओइ नै नाया बारदो ओइ गानाङा ओइ जाम्बा नाखौ जानांगौ जाम्बा फै नै सिलखा दं इयाव आं बामनिनो नै बेखौ माबाखौ लाबजेनिफ्राय हमदों आरो आयौ मागुर मोनबाय मागुर जेयाव हाबबाय मागुर मागुरलै इलाय नंमारगौ मानो औ ए जेंब्राबायलै आयौ नै मागुरा हमनो हादों इयो हमनो हादों नोङो आदार माथो सैफिननांगौमोन आयौ एंब्राबायलै हारसिंल' आरो रावबो जाला गगा मोननानै लानो नागिरदों दासो नुदों मिमिखौ ओरैजाय मुला हागासिनो अमानो होनो थाखाय ओरैजाय ना सायगासिनो
बरिया प्राइस होगोन नोंनो दा ओइ खारलांबाय नै गाइस जोंहा मैथा गोरलैजों नाजों जानोसै दानि फुख्रियाव ना हमनाया बेजों जानोसै आरोना मैथा गोरलैखौ बरियानो जि गोथाव जाखागोन इयो गोरलै गोरलै मैथाजों फुख्रिनि नाजों 10 थाखा बिदिबा सायग्रोना लानोसै मैथाखौ नै मैथाखौबो सायनानै लाखाबाय आरो सायनानैबो सुनानैबो लाखांबाय नै नायाबो रेडि दा संनोसै आरोना नै नायाव हालदै आरो संख्रि लगायना लाबाय आरो सारायखौबो जानबाय थावबो होखाबाय आं अरदाबावसो संदों आरोना अराव नै नाखौ हरनोसै थावा दुंबाय फार्स्टआव आं नै खर'खौ होना लाग्रोदों आरोना थावा एसे बरिया दुंनायनि थाखाय नै नाखौ आं एवफ्रामना लाखांबाय आरोना मैथाखौबो नै आं संबाय माने होबाय आरो गेब्लेबाय नै मैथायाव नाखौ होना लाखाबाय आरोना नै दा बरियानो गोदौबाय थाथोंसै गोदौबाय थानानै गोदौखांबानो जासिगोन आरो जबबानो दा बेखौ बरियानो खोबना दोननोसै नै जोंना मैथाजों नाया मोनबाय नै बरिया नुखाबाय नै मैथा गोरलैजों ना बरियानो जानोसै दा